दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय मा होनोमोनलाय मावनाय दांनायसो ओमफ्राय मा मावगोन नोंथांमोनहा दसे थानानै नुसिगोन ओमफ्राय नै गोलोमनायावनो एथ' खस्थ' मावनानै जानांसिगोन सिख्ला बैसोआवनो महरफ्रानो गाज्रि जालांजोबसिगोन मावै मावैनो गोलोमावनो दाखु दाजाखो नायनि आं र' थिनथा थेर' दे आं मास्कखौ गानना लाखाबाय नङाबा मा होनोमोनलाय हाद्रि हाबगोन ना जावनायावहाय ओंखायनो दसे थानानै जावसै नायबाय थादो लोगोफोर दासो जोबदों खामानिया मा होनोमोनलाय दासो दुगैखांबाय